Bunau मा बिहरदोंमोनलाय? बिदै बिहरदों बिदै बिदांनो। माबायदि? लोगो लोंगोन? लोंगोन बिदै आं हारसिं लोंगोन। माबायदि लोंगोन नोङो? आंबो लोङो दा आंबो लोङोथ'। मोनबेसे बिहरदों? मोनबेसे बिहरदों? मोनसेसो बिहरदों। 1 ना 2 टा? 2 टा आंनो। आंखौ लाबो होनदों? मा रायलायदों दा? आखाइ हांबाय। आखाइ सुनो। बिबोलाय बिबोलाय आयु मिलायदों। मोसालाय? मोसानो सिखारनो आंनो सिखारनो दुगैगोन मादैयालाय?